बेरायना नै थांनाय 25 तारिख सालमारनि फुंनि सिमि नगनि अंखरि थांमानि ताबुक नगो किखलि फायाको खरकसा ताखुक आबरो नायसंलायते वाना लायजाक नुखुनि बरक फाइना रिंगेदान टंखा मोतारो कलबजागै टंखा आबो हाय पद्रे बड वानसो लायजाक नुखुंगो टंसाय सुक्रिंजाक माइ ततरते लायांजाक ति लायां लायजाक नुखुनि बरक आबोनि बागैनो तिरप्रा हासनि खागोनां तिरप्रा सालुकुरावनो नुखुनि बिसिंति कयहर जाव नरक जदि अ मांप्लिनो नुगै टंहांकाय अ मांप्लिनि बरनो नुगै टंहांकाय रमुइ तनदि नर रमुइ तनबोय तलावो kokduk नाम्बार जाटंगो आरो कल खाय साहरति बिनि निकुमांखा हेजामारा हातिसरापारा सिदाय मोहनपुर वेस्ट त्रिपुरा आनि चिनपारा हिंगे हातिसराओ आनि बोसानि मुहुं हिंगे असिम देब्रमा ब फुंगो शनिबारनि फुंनि सिमि नगनि अखरथामानि फुं सातटाओ फासि फाइलिया नगस किफिलिया तंग वा लाइन रंग हि वाला लाइया कोनो मुंसा अंगिया ब बाय नगनि बर बय वालाइया फुंगो थाना हिन थामानि हासि फाइलिया नग दल बायब्रा न सिमि नायख्या नगो फाया कयदिन रकम खासा इको 3 बाय 5 दिन नों तंगो नगो हाया खुज रखा खायकिया खुज खायकिया जतो जागन खुज खायकिया बिनि बंधुरो न कल खायनाय क्या केबो साव नो गया हिनै म बरो सिमा नां खाबोनो बो जागारगो सामुं रखाय माने आ जागारगो खुज रखायना नायखेसा खुज खायनाय क्या आ जागारगो केबो नो गया हिन सावबोनो